Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जेल वार्डार एडमिट मोनसे आरो एक्साइजनि मोनसे बेनिफ्राय कन्टिनिउ जमा फैदों आरो खायसे आलदा एबा सेम डेट दङ गोबां कनफ्यूज जागासिनो दङ। दा बेखौनो नोंथांमोननि फिन खनसेबो आपडेट लाबोबाय जाहाथे नोंथांमोना गासैबो क्लियार जायो एन्ड नोंथांमोना रानिंआव थांनो हायो। दा लोगोफोर नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसखौ बेयाव दिन्थिजोबगोन बेनो जाबाय एक्साइज आरो लोगोसे जेल वार्डारावहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रिखौथ' मिथिखाबाय थाबैनो एपइन्टमेन्ट लेटार मोनसिगोन बेनो जाबाय मेयावनो 10 मेनि सिगां नोंथांमोना साख्रि मोनगोन होनना बुंनाय खोनादोंमोन बेनो जाबाय फ्रेश मेनि गेजेरजों सीएम सारा बुंदोंमोन जेला स' नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय फरेस्टनाबो मोनगोन आसाम पुलिसना मोनगोन हेल्थनाबो मोनगोन स' नोंथांमोना 1 लाख साख्रिनि आन्दाराव बे साख्रियाव नोंथांमोना जइन जानो हासिगोन स' बिदिब्ला नोंथांमोननि जेल वार्डार बेनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेसेबां सेलेक्शन प्रसेस जागोन जों बेखौ दानिया डिटेल्सखौ नायनोसै। दा बिदिब्ला नोंथांमोना 100 कुइसन मोनगोन एग्जामाव आरो 50 मार्क्सनिल' एग्जाम जागोन दे देन बेनिफ्राय गासै ओभारअल 100 मार्क्सनि सिलेक्शन प्रसेस दङ। स' बिनिफ्राय बेयाव एनसीसी 5 दङ बेनिफ्राय अरेल 5 दङ एन्ड बेनिफ्राय फिजिकेलाव 40 दङ अके। बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेस होनोब्ला नोंथांमोना स्टेट वाइसआवसो बेखौ लांनाय नुगोन मानोना डिस्ट्रिक्ट वाइसआव भेकेन्सि गैया स्टेट वाइसआव सिलेक्शन जागोन एसटी एबा एससी हिसाबै नोंथांमोना सिलेक्शन प्रसेसखौ मोनगोन स्टेट वाइसआवहाय एन्ड बेयाव काट अफ होनोब्ला फिजिकेलाव 40 दङ बेनि गेजेराव हौवाफोर होनोब्ला मेलावहाय हमना ला स' नोंथांमोना लं जाम्पआवहाय 20 लाथारनांगोन बे जाबाय 20 लायोब्लासो नोंथांमोना सेफ जोनाव दङ एन्ड बेनिफ्राय रानिं अके स' रानिंआ 1600 मिटार्स नालाय अब्लाबो नोंथांमोना 15 एबा 16 लानो नाजाथार अब्लासो नोंथांमोना 35 एबा 36 आव नोंथांमोना सेफ जोनाव दङ बे जाबाय नोंथांमोननि पस्टआ खम नालाय स' बेखायनो नोंथांमोना 35 नोंथांमोना प्लास लानो हायोब्ला जोबोर मोजां चान्सआ दङ एसटी हिसाबै बा जेनेरेल हिसाबै स' नोंथांमोननि टारगेटआ 35 प्लास लाथारनांगोन अब्ला नोंथांमोना इउआरआवबो थांनो हानाय स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां खारो एन्ड बेनिफ्राय एग्जामाव जाहाथे नोंथांमोना थांनो हायो स' एग्जामाव नोंथांमोनखौ लेंहरगोन 1:5 केन्डिडेट्स नोंथांमोनखौ लेंहरगोन माने मोनसे पस्टआव 7 केन्डिडेट्स नोंथांमोनखौहाय एग्जाम होनो लेंहरगोन स' बिनिफ्राय मोनसे कुइसन ओरैबायदि जादों जे खायसेनि एडमिटआव मोनसेल' फैदों नोंथांमोन एप्लाइ खालामनाया जेल वार्डार एबा एक्साइजआ जानो हागौ नोंथांमोना मोनसेल' खालामखादों गुबुन मोनसेखौ खालामाखै आरो खायसेया खनसेनो एडमिटआव फैदों मोननैबो सेम डेटआवनो अब्ला नोंथांमोना बे सेम डेटआवनो खनसेल' रानिं खालामनांगोन आरो बे मोनसे रानिंआनो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन आरो काट अफ थांनानै स' नोंथांमोना मोनसे नङा मोनसे साख्रि मोननायनि चान्सआ दङ। स' बिनिफ्राय ओभारअल सिलेक्शन प्रसेसआव नोंथांमोना बे 100नि गेजेराव गैयाब्लाबो स' नोंथांमोना हमना ला 35 हमना ला जास्ट एग्जाम्पल खमबो थांनो हागौ एसे बाराबो थांनो हागौ 35 फिजिकेलाव एन्ड बेनिफ्राय अरेलाव हमना ला नोंथांमोना 5 खौनो लाबाय देन बेनिफ्राय स' नोंथांमोननि एग्जामावहाय नोंथांमोना हमना ला 40 खौनो लाबाय स' अब्ला नोंथांमोना हमना ला बेबायदि 80 एबा 85 टारगेट खालाम नोंथांमोना अब्ला स' नोंथांमोना बांसिन चान्स थागोन जायखिजाया 85 नोंथांमोना टारगेट खालाम अब्ला बांसिन चान्स थागोन फाइनालावहाय स' बिनिफ्राय फरेस्टनि काट अफ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोना नेना थायो। दा बे आसाम फरेस्ट नोंथांमोना गोबां नेगासिनो दङ काट अफ बिनि सायाव आपडेट लाना फैगोन नेक्स्टआव एन्ड एक्साइज डिपार्टमेन्टनि एन्ड बेनिफ्राय जेल वार्डारनि रिलिया सोलिगासिनो दङ बेनिफ्राय थाबैनो जोबसिगोन थाबैनो जोबगोन खायसेयाव जाबाय खायसेयाव जायाखै दा बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन।